ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो जासिहरबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दासान्दि गोबांथार बेस्थ'आव थानायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनि रावफोरखौ लाबोनो हायाखै बा नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय ना गस्पेल मेसेज भिडिअफोर बा कमेन्ट मेसेज भिडिअफोर दिनै नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हायाखै मानोना गोबांथार आङो दिनै बेस्थ'आव दंमोन। तो दिनैहाय इसोरा आंनो मोजां रोखोम सुजुग सुबिदा होनायखाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गस्पेल मेसेज भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय बे इसोर जिशु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव ना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव मा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बा नोंथांमोनजों बे मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायनो बा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो सानबाय। तो बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 3 बालाबनि जि सिरि गस्पेल अफ माथिउ चैप्टार 3 verse 10। अब्ला बे समाव आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बेयाव मा बुंदों आरो बे बाइबेल सिरिया नोंथांखौ आंखौ जों बयखौबो मा फोरोंनो नागिरदों जोङो गोथौयै मोनदांनि। आं फरायनानै खोनासंहोनि जिसुनि मुङै। रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखाजाबाय, बिनिखायनो मोजां फिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफायनानै अराव गारजागोन। खोनाबायना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों जे रुवा बे रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखाजाबायनो, नाखि गुदियाव नाखि बिजौआव नाखि गेजेराव ना बबाव दोनदों? रोदायावनो, बिफांफोरनि रोदायाव दोनखाजाबाय। ओमफ्राय मा बुंबावदों गाहायनि सिरियाव जे मोजां फिथाइ थायनो रोङै बिफां फांफ्रोमखौबो दानफायनानै मा खालामनाय जागोननो? अराव गारजागोन होननानै बुंदों। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों गोथौसिनै मिथिबावनि बे बाथ्राखौ जन बाप्तिस्माया जेब्ला गाव बाप्तिस्मा होयो जर्दान दैयावहाय ना बे बाथ्राखौ सादुकाय आरो फारिसाइफोरखौहाय वार्निं होदोंमोन जे बिथांमोनखौहाय जे गोसो सोलायाब्ला ना इसोरनि खननैनि फैगोनाव बा इसोरनि जे पानिशमेन्ट इसोरनि जे राग बेखौ जन बाप्तिस्माया सादुसि बा फारिसीफोरनो बेखौ सोंखारिदों बा डिक्लेरेसन बेखौ खालामनानै होदोंमोन। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा ना जों गोथौयै जों मिथिबावनि बे बाइबेल सिरिया दिनै मा फोरोंनो नागिरदों जोंखौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो बे समाव नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों। दिनैनि बे बुहुमाव जोंबो दिनै संसाराव जों दिनै थांनानै दङ ना जायफोर दासिमहालागै जों बयबो संसाराव थांनानै दङ जोंबो बे इसोरजों बे बुहुमाव बे समायना बुहुमाव गायजानाय फांफा जोंबो बिफां मिथिबायना जोंबो बे संसाराव बे इसोरजों गायजानाय फांफा समायना बिफां। आं दिनै बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरो जों दिनै जों साफ्रोमबो गोसो सोलायनायनि बाप्तिस्माबो जों दिनै लाबाय ना जों दिनै मोनबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय बाइबेलाव मा होनदों जोबनाय सिरियाव मोजां बिफां मा होननानै बुंदों मोजां फिथाइ थायै बिफां फांफ्रोमखौबो दानफायनानै अराव गारजागोन होननानै बुंदों गाहाय सिरियाव बाइबेल सिरिया। जुदि
जों दिनै जिसु ख्रिस्टखौ मिथिबाय जिसु ख्रिस्टखौ मोनबाय जों दिनै बाप्तिस्माबो लाबाय बे जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि आरो जों दिनै बे इसोरजों गायजानाय फांफा फांफा बिफां जाबाय नाथाय बे इसोरजों गायजानाय बिफां जानानैब्लाबो जों जुदि बे संसाराव थांनानै थानायाव जुदि जों बे इसोरनियाव गाहामथारै जिउ खांनो हायाखैब्ला मोजां रोखोम फिथाइ थायनो रोङाखैब्ला बे संसाराव थांनानै थानायाव आं दिनै बेखौनो सानो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायग्रा मोजां मोनग्रा साफ्रोमजोंबो गोथौथारै बेखौनो आङो शेयार खालामनो सानदों जे जोंबो मोजां फिथाइ थायाब्ला दानफायनानै जों दिनै अराव गारजागोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राखौसो दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाया दिनै बेनो आरो नोंखौबो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गोथौ सिन्था खालामनि जों जुदि जिसु ख्रिस्टखौ मोननानै पाप गाज्रि ना गाज्रि जिनाहारि जानाय लोंनाय बायदि बायदि गाज्रि पाप खामानि मावोब्ला मा जों बासायजानायखौ मोनगोन ने जोङो मोनथारनाय नङा जों बिनि फिथाइखौ जों दिनै मोनगोन मानोना बाइबेलाव बुंखाबाय जे मोजां फिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफायनानै अराव गारजागोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै ख्रिस्टियान जानानै आनफेथफुल जुदि ख्रिस्टियान जायोब्ला जोङो मा मोनगोन बे इसोरनिफ्रायलाय जों गोथौ मिथिनि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों बेखौनो फोरोङो जे जोङो बे संसाराव थांनानै थानायाव जों मोजां फिथाइ थायग्रा बिफां जों दिनै मोजां रोखोमनि मोजां आखलनि इसोर गिग्रा ख्रिस्टियान जों दिनै जानो नांगोन मोजां फिथाइ थायग्रा बिफां जों दिनै जानो नांगोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नङाब्ला मा होननानै बुंदों बिफांनि रोदायाव रुवाया दोनखा जाबाय खोब गिथावथाव बाथ्राबो दिनै गोथौयै साननानै नायोब्ला ना मा होनो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' गोबांथार समावनो जों दिनै गावखौनो जों साननानै लायो मोजां रोखोम आं सासे ख्रिस्टियान मोजां फिथाइ थायग्रा आं सासे ख्रिस्टियान होननानैबो जों दिनै गाव गावखौ गोबांथार समावनो दिनै साननानै लायो थ' बेनिखायनो जन बाप्तिस्माया बेखौनो बुंबावदों गाहाम खौरां माथाइनि 3 बालामनि 8 सिरियाव दिनै बेखौनो बुंबावदों दे गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनानै बा गोसो सोलायनायनि खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदो जन बाप्तिस्माया बेबायदि बाथ्रा होनबावदों मारै दे गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनायनि खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदो दिनै बेबायदि बुंबावदों आरोखि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों जुदि इसोरनियाव गोसो सोलायबायब्ला गाज्रि खामानि मावनायनिफ्राय पापफोरनिफ्राय जों जुदि गिदिंनानै फैफिनबायब्ला फै जों इसोरनियावहाय मोजां रोखोम दिनै जोङो जिउ खांदिनि मोजां फिथाइ थायग्रा जोङो ख्रिस्टियान जों जादिनि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेखौसो आङो नोंथांमोनजों शेयार खालामदों खारना बेनो जाहैबाय दिनैनि बे बुहुमाव गोबांथार जोंनि मोजां मोजां दिनै ख्रिस्टियानफोर दिनै दङ आनफेथफुल फिथाइ थायनो रोङै बेबायदि जोंनि ख्रिस्टियान बिमाफोरखौ नुबाय बेबायदि फिथाइ थायनो रोङै इसोरनियावहाय जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरखौ जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै बेखौ नुनो मोनदोंसै अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि ख्रिस्टियान जानानै इसोर जिसु ख्रिस्टखौ मिथिनानै मोजां फिथाइ थायनो रोङाखैब्ला रुवाया बिफांनि रोदायाव दोनखाजाबाय आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथाङाबो सासे बे संसाराव इसोरजों गायजानाय सोरजिजानाय फांसे बिफां आंबो जों बयबो जुदि मोजां फिथाइ थायनो रोङाखैब्ला रुवाया नोंथांनि रोदायाव दोनखाजाबाय रुवाया जोंनि रोदायाव दोनखाजाबाय जोङो गनाय नङा दानफायनानै अराव गारजागोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों खोब गोसो होनानै मोनदांनि अब्लासो जों बेखौ बुजिनो हागोन
अब्ला बे समावहाय नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आङो खोनासंहोनो सानबावबाय आरो बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ मा फोरोंनो नागिरबावदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन जेसाया बिजाब 5 बालाबनि 2 सिरि आइजाया चैप्टार 5 verse 2 बेनि हेडिंआव लिरनाय दङ द्राक्षाहुनि फाइखिनि बाथ्रा द्राक्षाहुनि फिदिंनाय बाथ्रा बेखौ दिनै नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि मा बुंदों जेसाया बिजाब 5 बालाबनि 2 सिरियाव बेखौनो बेबायदि लिरदों बा बुंदों मा होननानै बुंदों बियो बेनि सारिगिदिं जावखांनानै अन्थाइफोरखौ बोखारदों आरो बियाव साबसिन द्राक्षा बोन्दोंखौ गायदों बियो बिखौ नेनो थाखाय गेजेराव गंसे गोजौ न'सा लुदों आरो द्राक्षा फेरेदनो अन्थायाव खुरनानै गासा बानायदों बिनि उनाव बियो बरसा खालामदों द्राक्षा फिथाइ थायगोन होननानै आन्थाय हाग्रानि आंगुरसो थायबाय खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाबो बाइबेल सिरिखौ बाइबेलाव थांनानै फरायब्ला बेखौ मिथिनो हागोन मा होननानै बुंदों आन्थाय बिनि सारिगिदिं मा होनदों जावखांनानै अन्थाइफोरखौ बोखारदों मोजां फिथाइ थायथों होननानै ओमफ्राय आरो बेयाव साबसिन द्राक्षा बोन्दोंखौ गायदों बे साबसिन द्राक्षा बोन्दोंआनो जाहैबाय नों आरो आं दिनै बेखौसो बुंगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै इसोरनाव मोजां रोखोम जिउ खांनांगौनि थाखाय इसोरा दिनै जोंखौ गोबांथार समस्याफोरनिफ्राय दिनै जोंखौ बासायो आरो जोंखौ नेफ्लायो आरो बिदिनो अन्थाइफोरखौ जेरै जोंनिफ्राय गोजान खालामदों गाज्रिफोरखौ बेबायदिनो जोंनिफ्रायबो गोजान खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो साबसिन द्राक्षा बोन्दोंखौ गायदों बे साबसिन द्राक्षा बोन्दोंआनो नों आरो आं दिनै बेखौसो बुंगोन शेयार खालामगोन बियो बेखौ नेनो थाखाय गेजेराव गंसे गोजौ न'सा लुदों आरो द्राक्षा फेरेदनो अन्थाइ खुरनानै गासा बानायदों बेनि उनाव बियो बरसा खालामदों द्राक्षा फिथाइ थायगोन होननानै आन्थाय हाग्रानि आंगुरसो थायबाय खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे इसोर जिसु ख्रिस्ट'आबो नोंथांखौ आंखौ जोंखौ बेखौनो बरसा खालामदों आंनि भिडिअखौ नायगिरि ख्रिस्ट'नियाव अनजाग्राफोर जे उमुगा बा आंनि फिसाया मोजां फिथाइ थायगोन होननानै जोंखौ साबसिनथार बिफां होननानै जोलै होननानै दिनै जोंखौ गायदों आरो खालामदों आरो बे इसोरा बरसा खालामदों जोंनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन होननानै आरो जोबनायाव मा जायासैनो बाइबेला फोरोंबाय जोबनायाव हाग्रानि आंगुरसो थायबाय होननानै बुंदों थ' ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरजों जों जुदि बेबादि आसा खालाम जानानैबो जों जुदि जोबनायाव नोंथाङाबो जुदि जोबनायाव हाग्रानि आंगुर फिथाइसो थायोब्ला बेसेबांबा गिथाव बाथाव दिनै जागोन बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों बा बे मेसेजनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर संसारनि मोदोमनि गाज्रि लुबैनाय गाज्रि पाप खामानिफोरखौ नागारनानै गोसो सोलायनानै फै जों मोजां फिथाइ थायग्रा बिफां जों जादिनि हाग्रानि आंगुर फिथाइ थायग्रा जों जानो नांलिया मानोना बोथोरा इनायनो गाज्रि आरो बे इसोरा दिनै बेखौनो जोंनियावबो बेखौनो दोनखाबाय जे रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखाबाय जोंनि थांनानै थानाय जोंनि इसोरनाव जिउ खांनायावबो दिनै बेखौनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो बेखौनो बुंगोन बेफोरबायदि रुवाफोरखौ जोंनि रोदाफ्रावबो दोनखाबाय जों जुदि मोजां फिथाइ थायनो रोङाब्ला बेनि साजाखौ दिनै जों मोनगोन थ' बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायनानै बुजिबाय मिथिबाय बेखौनो नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय दिनैनिफ्राय सासे मोजां ख्रिस्टियान जागोन आरो दिनैनिफ्राय सासे मोजां ख्रिस्टियान बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोर आरो इसोरनियाव बिथाइ गोनां ख्रिस्टियान जागोन बा बिथाइ थायनो गोरों सासे ख्रिस्टियान जागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोनबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय